माने 17 बोसोर बिपिआव दङमोन ओमफ्राय दा परिबर्तन सरकार जानाय हिसाबै परिबर्तन जानो फैबाय जोङो गोबां दङ माखासे ओंखाम जानो थांबाय ओमफ्राय बादबाखि बेयावनो दं आरो मानो थाखाय हाबखो बिपिएलआव मानो थाखाय हाबखो माने जोङो 17 बोसोर बिपिएफआव दङमोन ओमफ्राय जेबोथ' मोनाखै ओमफ्राय जोङो बिदिनो प्रमद बर' सरकार फैनाय लगे लगे जोङो एसे एनै आसनिफोरखौ मोनबाय बेनि थाखायनो जोङो गोजोननाय मोनदों ओमफ्राय बेनि थाखायनो जोङो गोसोआ परिबर्तन जानानै जोङो बुरजा दङ गैयाबो 50+ मा आसनि मोनखो नोंथांमोना मोनबाय बिदिनो माने अनसाय बिथांखि आरो बिदिनो दा सेल्फ हेल्प ग्रुपनि जिनाखि 75,000 जेनाखि होदों ओमफ्राय बेखौहाय बादबाखि मोनबाय ओमफ्राय बादबाखि दंबायो आरो माखासे मोनथ'वाखै ओमफ्राय आरो मोननो गोनां दंबायो बेखौ आसा खालामदों आरो जों मोनगोन होननानै इउपिपिएलआव जयनिं जाबाय माबायदि मावलांनो सानदों माबायदि बिदिनो ज' जेनेबा मोजाङैहाय जोङो जेनेबा ज' बिदिनो ओंखारनानै मावलांसै जा हायो बयनिसिमबो गोजोननाय जासिग्रोनाय थाबाय दिनैहाय 13 नम्बर चिरां बेवहाय मोनसे ग्रेन्ड जयनिं प्रग्राम जादों बेहाय गोबां जों बुंनो थाङो आंनि लिस्टआव 2250 आरो माखासेखौ जों मिथियाखै थारमाने जयनिंआ एसे हल समिस्टियैनो होनजासै दायो थारमाने जों मिथिनो मोनबाय आरो दिनैहाय जोङो बे फार्स्ट एटेम्प्ट माने जों जास्ट टेस्ट खालामदोंमोन थारमाने दिनैहाय जोङो गोबां दिनै इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा दिनै जइन जाफैबाय आं बिथांमोनखौ गोसो गोथारै वेलकाम खालामो आरो बरायो बेयो जोंनि मोनसे पजिटिभ साइन आरो जोङो नेक्स्ट स्टेपाव जोंहा मोनसे दंबायो जोंहा हिडेन माखासे पलिसि दङ दा बेफोरजों लोगोसे बबावबा 100 जन बबावबा 200 जन बेबायदिया कन्टिनिउवास बेयो सोलिलांबाय थासिगोन बेनिखायनो दिनैहाय चिफ सारखौ फैनानै दिनै जोंनि गेजेरावहाय मोनसे मोजां जोंनि गेजेराव मेसेज होलांबाय जेनाखि जोंनि ओनसोलाव गोजाम इसु बे इसुसफोरखौ दिनैहाय बिथाङा अननानै बा खोनासंनानै दिनैहाय मावफुंनायनि खोथा होलांबाय रायजो राजा जोबोद मोजां मोनदों दिनै बे जयनिंनि गेजेरजों जों मोनसे ब्लेसिंखौ जोङो मोनफादों होननानै बुंनो हायो समष्टिनि गेजेरजों मा गोरोन्थिनि थाखाय बिपिएफ दोलोनि हानजानि सोद्रोमाफ्रा बिपिएफ दोलोखौ नागारबाय थादों होननानै गोरोन्थिया मुलुगा माने बयबो मोजांखौ हास्थायो बा आरो सबसे निउ गोदान माबाखौ हास्थायो जों मिन्थियो जेरैहाय फुरानायाखौथ' बयबो गस्लाबाबो गाननो बायो दा बे हिसाबै गोदान हिसाबै आरो जेरावहाय जोंनि ओनसोलावहाय सान्थि जोङो सोलिदों आरो सान्थि भाबै गासै जाथियानो दिनैहाय थांनानै दं बा बिजनेस मावनायनिफ्राय लानानै स्कुलनिफ्राय लानानै फारफ्रोमबो बिथिङाव दिनैहाय मोजां सबसे देरसिन आशिर्बादा जाहैबाय जोंहा सान्थि आरो सान्थिनि गेजेरजों दिनै जों बयबो गावबागाव दिनैहाय मावनो मोनदों बा जोङो सेंसन मोनाखैबाबो दा सोरबायाथ' बिजनेस मावनानै मोनजादों बे परिबेसखौ जोङो दिनैहाय मोनदांथिदों आरो बेखौ लानानै दिनै गोबां मानसिया अनुभब खालामदों जे निस्सय बेबायदिनो जोङो सान्थियै थाबाय थानो जोङो मोजां मोनो दिनै गोबां मानसिया ओंखारबोदों समफ्रामारियाबो गोबां समाव बे जायगायावबो जयनिं खालामो जिसुआ समफ्रामारिखौथ' आं मिथिगौ उन्दैनिफ्रायनो मिथिगौ बिनि सायाव आं बुंनांगौआ माने लाइसिंसिंनि बाथ्रा जागोन आं बेखौ बुङा बे मा मावो मावा ना ओंखाम ओंख्रि गेलेदों ना मार्बल गेलेदों बे गावनि खोथा खिन्थु सैथोथाया मा मुलुगा मा जालांगासिनो दं बेखौ मोनदाङा मिन्थिया गावहा मा खालामबाय थादों आं बेनि सायाव जेबो बुंनांगौ गैया नुदों माब्लाबा बिदिनो सोरबा गोरिबफोरनो एसे एनै हैलाबायदों माजों होदों होआखै जों बेखौबो बुंनो थाङा बे गावनि बेक्तिगत खोथा बेखौ माने मा होननांगौ जाखो आं बुंथ'वा बेफोरखौ बुंनांगौबो गैया थारमाने आं बेनि सायाव बेखौ बुङोब्ला आंहा बांसिन गाहायाव थांगोन थ' बेखौ कमेन्ट आं होला सोङाबाबो मोजां आरो धन्यबाद दिनै चिरां ब्लकनि सिङाव जोंनि मानबीर प्रमद बर' बिथांनि जा इउपिपिएल सरकार बे सरकारखौ मोजां मोननानै आरो बे बियाबनि बिजाथि बा एमसिएलए मानबीर बे सावरायग्रानि जा मावनाय दांनाय बेखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव बिपिएफ दोलोनिफ्राय 2100 दिनै जयनिं जादों बा जागोन दा बावैसो जानो थांगासिनो दङ गतिके बे मोनसे सिगनेल जे रायजो राजाफ्रा बुजिबाय
परिबर्तना माखौ बुङो सोलायनाया माखौ बुङो सोलायनाया बेखौनो बुङो जे मोनसे समाव थासारिया गाज्रिमोन दिनै मोजां थासारि सृष्टि खालामनो हाबाय मोनसे समाव जोंनि गेजेराव अनलायनाय गैयामोन दिनै जोङो अनलायनायखौ दाखांफिननो हाबाय मोनसेनि समाव जोंनि गेजेराव गोरोबलायनाय गैयामोन दा गासैबो जाथि जनगोष्ठी गोरोबलायनाय फैफिनबाय मोनसे समाव जोंनाव खौसेथि गैयामोन दा जोङो गासैबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै खौसेथि हान्थिलांनो हाबाय जौगाथायनि जांख्लायाव गाखोनो हाबाय बेनो सोलायथाय आरो बे सोलायथायखौ मोजां मोननानै परिबर्तनखौ मोजां मोननानै दिनै इउपिपिएल दोलोआव दोलै नोगोरै बिपिएफ दोलोनिफ्राय जयेन जाफैगासिनो दङ आरो बेनिख्रुइ साबसिन थासारि जोङो थानो हाया होननानै जोङो दिनै उपलब्धि खालामनो हादों हाग्रामा महिलारि बिथाङा बर' हाटाव बिटिसि बासाव स्ल'गानजों जों खोनाबाय थादों मोनसे खोथाखौ नाय जे थांनाय 17 बोसोराव माने बर' हाटाव नङा माने बिटिसिखौनो धंस खालामनायनि प्रमद बर'नि बाथ्राखौथ' बादेन बिटिसिखौनो धंस खालामनायनि बिथाङा मोनसे बाथ्राखौ माबा खालामदोंमोन जेराव प्रमद बर'नि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथाङा फोजोबस्रांनायनि थाखाय मोनसे थांखि लादोंमोन मानोना बिथांमोननि जा नोजोर बे नोजोरा बर'फोरखौ माहारियारि बादनिफ्राय जानगाराव दोननानै कमप्लिटलि डिस्ट्रय खालामनायनि गतिके बेखौ दिनै रावबो जाम्बा जाम्बियाबो बुजियै गैलिया जाहोनाव दिनै हाग्रामाया माने मा होनगोन जोंबाय थानाय हराव जोंबाय थानाय बनजाराव बारसोमनाय मासे गुमा गोरान बायदि जानानै फैबाय सार जिसु सुम्फ्रामारिया बे एरियानिनो सासे एरियानि गासैबो रायजो राजाफ्रा गावजों दं होननानै दाबि दिखांबाय थायो बेनि सायाव सारा कालि फुजा दुर्गा फुजायाव जुवा गेलेनो मेला जागोन दुर्गा फुजायाव मेला जागोन मेला फैयोब्ला बिथांमोना हागोन जुवा गेलेनानै बेसेबांसो रोदाजों बिफां दंबावो दायो रोदा गोनां बिफां हाग्रामानि गैलिया मानोना हाग्रामाया गावनि जेसेबां सम्पति दङमोन बेखौ फानजोब्बाय जोङो दुखु नांदों हाग्रामाया 17 बोसोर रायजो खुंबाय जाम्बाबाबो जाम्थाबाबो मोजाङै रायजो जाथोंसै गावनि फिसा फिसौखौ मोजाङै फोरोंथोंसै इन्जिनियार डक्टर खालामनो हाथोंसै IAS IPS आव बिथाङाबो जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जों जाहाथे कम्पिटिटिभ एग्जामफ्राव बर' हारिखौ जौगानाय हारि हिसाबै देखायनो नागिरदों बिनि फिसाफोरखौबो जोंनि बे कम्पिटिटिभ थांखिजों मा होनो सफिस्टिकेटेड थांखिजों जोंनि जा खामानि मावनाय बिनि फिसाबायाव बाहागो लानो मोनदोंमोन दा जाबायदि सम्पतिफोरखौ फानजोबना लाबाय मोनसे समाव जोंनि राकेश ब्रह्म बिथाङा रायजोफोरनो होनाय दा बोरमा मोसौ बेखौ गुमनोनो हाग्रामाया समायबावनाय नंलिया उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय FNF महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरि पाट माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।